खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी दिनैनि समाव बयबो मिथिगौदि बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार सुबुं बसुमतारी कक्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि बिथांमोनखौ थांनाय 29 नभेम्बर खालारनि जा ट्राइबेल फरायसाफोरनि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि आन्दोआव बिथांमोननि आखाइ दं होननानै बिटिसि सरकारनिफ्राय थामहिनबा बिटिसिनि गाहाय मानगोनां CEM हाग्रामा महिलारि बिथाङा रिलिज होनायनि एबा रिलिज होनायनि बाथ्रा होयो आरो खोथा होनाय बायदिनो रिलिज होनाय जाबाय आरो रिलिज होनायनि उनावनो डक्टर बनबिना ब्रह्म बिथांखौ गोदानै कक्राझार मुलुगसोलोंसालिनि गोदानै रेजिस्ट्रार महरै थिसननाय जाबाय। बेखिनियावनो आरो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों अजद दैखांनानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि गोदानै थिसनजानाय कक्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर बनबिना ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि आंगो नखरनि जायो होननानै गोबां बे समाव दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दं। नखरनि सुबुंखौ सोनो थाखायनो एबा नखरनि सुबुंखौ कक्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार खालामनो थाखायनो बेफोरबायदि नंखाय दायाव सिगांनि जा रेजिस्ट्रार डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि बिथांमोनखौ रिलिज होनाय जादों आरो बे रिलिज होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय नखरनिनो डक्टर बनबिना ब्रह्म बिथांखौ सोनो थाखाय एबा मुखुब खालामनो थाखाय बेबायदि खालामनाय जादों होननानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बे समाव दान्थे बिदान्थे एबा अजद दैखांलायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।